सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायग्राफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दाखालिसो आं मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन, बेनो जाबाय मपेड एबा इ-रिक्सानि स्किम सोलिगासिनो दं, बेखौ माबोरै एप्लाइ खालामो बेखौ बे भिडिअखौ लाना फैदोंमोन आं नुनो मोनदों गोबां मानसिफोरा गोनो गोथो जादों, सोरबायदि मानसिया मोनो आरो सोरबायदि मानसिया मोना। आं बे दाखालि भिडिअआव बिदिखौ क्लियारै बुंनो हायाखैमोन, डाइरेक्ट आं खोन्थादोंमोन नै फरायनानै लादो नोंथांमोना होननानै बुंदोंमोन। नाथाय आं नुनो मोनदों माखासे मानसिफोरा गोनो गोथो जादों, सोरबायदिया एप्लाइ खालायनांगौ सोरबायदिया एप्लाइ खालामनाङा। बेखौनो दिनैनि भिडिअआव आं क्लियार खालामना होगोन। नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय, अब्लानो क्लियार जागोन नोंथाङा एप्लाइ खालामनांगौ ना एप्लाइ खालामनाङा। आरो बिनि स्टार्टिंआ 1 डिसेम्बरनिफ्राय जादोंमोन, ओमफ्राय लास्ट डेटआ 30 डिसेम्बर। बेनिखायनो जाय बिथांमोना एप्लाइ खालायथावो एबा खालायनो गोसो दं बिथांमोना खालामबानो जाबाय। बे भिडिअखौ नायग्रोदो, आं भिडिअनि जोबनायाव मोनसे भिडिअ होना होगोन, बेखौ माबोरै एप्लाइ खालामो। नोंथांमोना एप्लाइ खालायनो गोसोबा बे 30 डिसेम्बरनि सिगांनो बानायबानो जाबाय एप्लाइखौ, जुदि मोननायनि जैगथा दङबा भिडिअखौ नायखांनानै। आं खोन्थानोसै, आं क्रोम ब्राउजारजों देखायनोसै। बेखौ सार्च खालामनोसै नै linguisticminority.in। आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्सनावबो होना होगोन। आं बै दाखालिनि भिडिअआवबो माबोरै एप्लाइ खालामो बेनि भिडिअआवबो डिसक्रिप्सनाव होना होखादों लिंकखौ। बै भिडिअखौ नायाखैबा नायनानै बानायबानो जाबाय। दिनैनि भिडिअ आं क्लियारल' खालामना होगोन, जाय एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना नायबानो जाबाय। सोर बायदिया एप्लाइ खालामनो हायो आरो सोर बायदिया एप्लाइ खालामनो हाया बेखौ। नैबेनो वेबसाइटआ नै linguisticminority.in, आसाम लिंगुइस्टिक माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्ड, उलुबारि गुवाहाटी। नै गाइडलाइन फर एप्लिकेन्ट दङ नै बेवहाय। आं सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय, आंनि इंलिसआ बांद्राय मोजां नङा बर' मिडियामनि, बेनिखायनो निमाहा होबानो जाबाय माबाफोर भुल गोरोन्थि जायोबा। आं जा हायो एसे फरायनानै खोन्थानोसै। सिगाङावनो लिरनाय दङ नै 25 निफ्राय 50 इयार्सनि गेजेराव जानांगोन। बिनि डेटआ जाहैबाय नै 1 जानुवारि 2025 नि गेजेराव, 25 निफ्राय 50 इयार्ससिम। बिनि खमबाबो जानाय नङा, बिनि 50 इयार्सनि बारा जाबाबो जानाय नङा। ओमफ्राय बेयाव लिरदों नै फ्रि अफ कस्टनो माबानो हागोन, माने खरसा जानाय नङा। नो फि रिक्वायर्ड फर रेजिस्ट्रेसननि जेबो खरसा लाया। बेखौ दखानाव लायोबा दखाननि खरसा लानो हागौ, दखानाव एप्लाइ खालायोबा, आरो गावबा गावनो बानायनो हायोबालाय फ्रियावनो जाखागोन। ओमफ्राय बाव मोनगोना नैबाव होनदों नै 3 नाम्बाराव इ-रिक्सा आरो मपेड जिखुनु जाया मोनसे। ओमफ्राय वेबसाइटआ होदों नै 4 नाम्बाराव linguisticminority.in। ओमफ्राय बेखौ 5 नाम्बाराव लिरदों नै अनलाइन एप्लिकेसन स्टार्ट जादों 1 डिसेम्बरनिफ्राय, ओमफ्राय जोबगोन 30 डिसेम्बर 2025। ओमफ्राय नैबे क्राइटेरिया 6 नाम्बारखौ मोजाङै नायबानो जाबाय, जाय बिथांमोना गोनो गोथो जादों बिथांमोना। नैबाव लिरदों नै क्राइटेरिया फर एप्लिकेन्ट। फार्स्टआव लिरदों नै पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम, आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्ट जानांगोन। जाय एप्लाइ खालायो जाय एप्लाइ बानायो बियो मानसिया शुड बि पार्मानेन्ट प्रेजेन्टिं रेसिडेन्ट, पार्मानेन्ट रेसिडेन्टबो जानांगोन आरो माने आसामावनो थाबाय थानायबो जानांगोन मानसिया, दाबसेयाव थाबा बे जानाय नङा। ओमफ्राय 3 नाम्बाराव लिरदों नै एप्लिकेसन शुड बि बिलंस टु अनलि लिंगुइस्टिक माइनरिटि कमिउनिटि एन्ड नट फ्रम रिलिजन माइनरिटिज, मुस्लिम, बुद्धिस्ट, ख्रिस्टान, सिख, जैन एन्ड फारिसि। माने बेखौ नट फ्रम होनना बुंदों। बेनि मानसिफ्रा एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै डाइरेक्ट लिरना होखादों नै। ओमफ्राय 3 नाम्बारसिम थांबाय जोंना। ओमफ्राय 4 नाम्बाराव लिरदों नै आरो इ-रिक्सा नङाबा मपेडखौ रोंनांगोननो, आरो बेखौ भाराबो होनो मोननाय नङा होननानै बुंदों। माने नों मोनखांनायनि उनाव बेखौ भारा होनो मोननाय नङा, नोंनो सालायनांगोन बिदि लिरदों आरो बाव माबायाव गाइडलाइनाव। आरो 3 बोसोर नैबाव मपेड इफ सोल्ड बाय दा बेनिफिशियारिज उइथिन 3 इयार्स। माने 3 बोसोर जानायनि सिगां जुदि नोंथाङा बे मपेडखौ फानोबा लिगेल एक्सनबो लिरनाय दङ नै।
will face legal action नो legal action बो लागोन जाहैबाय बेनिखायनो फाननो मोना बे गावनो सालायनो रोंखानांगोन आरो मालायनो भाराबो होनो मोननाय नङा बिनि आरो फाननोबो मोननाय नङा 3 बोसोरनि गेजेराव बेनि उनावबा आलादा जाहैगोन बे 3 बोसोरनि गेजेराव जुदि फानोबा माबा लेगेल एक्सनबो होदों नै लागोन जाहैबाय आरो नै बे एनुवेल इनकामा 3 लाखनि बारा जानो मोननाय नङा जाहैदों जायना 3 लाख जायो बेफोरो बोसोराव 3 लाखनि बारा जायोबा एप्लाइ खालामनो मोननाय नङाबो लिरनाय दङ नै ओमफ्राय फारिया नो इनकाम सार्टिफिकेट इज रिक्वायर्ड फर डुइंग अनलाइन रेजिस्ट्रेशन माने बे इनकाम सार्टिफिकेटखौ दा एप्लाइ खालामनाय समाव नाङा जाहैबाय ओमफ्राय बाव लिरनाय दं नै माबा 6 नाम्बाराव एप्लिकेशन विल प्रड्यूस द बीपीएल कार्ड इनकाम सार्टिफिकेट माने जुदि नोंथाङा सिलेक्शन जायोबा उनावहाय बीपीएल कार्ड रेशन कार्ड नङाबा इनकाम सार्टिफिकेट नांनो हागौ जाहैबाय जेब्ला नोंथाङा जुदि सिलेक्शन जायोबा मा मोनगोन बायदिबा बेखौ बुंदों आरो बेखौ फरायनानै नायदो नै आं बिनि पीडीएफ खौबो होनानै होगोन माब्रै एप्लाइ खालामो बिनि दं आं दा लास्टआव खोन्थागोन आं ओमफ्राय नै बेफोरखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नीड नट एप्लाइ माने बिसोरो एप्लाइ खालामनो मोना जाहैदों नै कारेन्ट मेम्बार अफ पन्चायत माने सेन्ट्रेलनि नङाबा स्टेटनि साख्रि मोननाय माबाबा राज इन्स्टिट्यूट अफ मेम्बार कारेन्ट मेम्बार अफ पन्चायत माने पन्चायतनि मेम्बारफोर जायोबा न'खराव सोरबाफोर बे होमबा बिदि मानसिफोरा एप्लाइ खालामनो मोना जाहैबाय बे बडियाव दंबा आरोखि पन्चायत राजनि बडियाव दङबा ओमफ्राय बे 2 नाम्बारा नै सेन्ट्रेल स्टेटनि साख्रि मावोब्ला सोरबाफोर न'खराव बेखौ लिरनाय दं ओमफ्राय मिनिस्टार अफिसार डिपार्टमेन्ट माने जाय साख्रियावला बेफोरो खालामनो मोना जाहैबाय ओमफ्राय नैबाव लिरनाय दं डक्टर इन्जिनियार बिदि दङबाबो ओमफ्राय इनकाम टेक्स पेयार माने जाय न'खरा इनकाम टेक्स होयो बेबो खालामनो मोना जाहैबाय बे मोनैनि नैबे मोनैनि नीड नट एप्लाइ माने बिदि मानसिया एप्लाइ खालामनो मोना आरोखि ओमफ्राय जाय इनकाम टेक्स होयो जाहैबाय ओमफ्राय 15 बिगानि बारा हा थानायफोराबो मोना जाहैबाय नै ओमफ्राय अनिं ट्रेक्टर माने जायनि न'खराव ट्रेक्टर दं बेबो खालामनो मोना जाहैबाय आरो जायनि न'खराव नै माबा दं 4 व्हीलार दं बेफोरबो एप्लाइ खालामनो मोना नैबो आं डाउनलड फर्म बाव थांनानै नैबो डाउनलड फर्मखौ माबानो हागोन नायनो हागोन आं पीडीएफ खौ लिंकआव होना होगोन नङाबा नोंथाङा बे वेबसाइटआव फैनानै नै बेखौनो नायनो हागोन नै मा दङ मा गैया नायजोबनो हागोन फरायनो हागोन नोंथाङा गावबा गावनि मबाइलावनो नै बांद्राय मोजां नुनो नागिरा नैबाव दं माने माब्रै एप्लाइ खालामो बिनिमोन आरोखि बियो बावबो दंखायो नै बेखौ नायनानैबो फरायनो हागोन नोंथांमोना सोर खालामनो हायो सोर खालामनो हाया सोरबा मानसिफोरा सोंहरदों एसटिफोरा खालामनो मोना होननानै बाव लिरनाय गैया एसटिआ खालामनो हायोबो लिरनाय गैया बाव हायाबो लिरनाय गैया बेनिखायनो जाय बिथांमोना बे क्राइटेरियायाव गोग्लैयो बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय मोनगोन मोनैया उननि खोथा बियो जुदि मोना होननानै एप्लाइ खालामाबालाय थायोबालाय नोंथां मोननाय नङा जुदि मोनगोन होननानै एप्लाइ खालामबालाय थाइसेबो फैसा नाङा गावबा गावनो बानायनो हाखायो बेवहाय जेबो खरसा गैया जुदि मोननांगौ खाफाल दङबा मोनगोन मोननांगौ खाफाल गैयाबा मोननाय नङा बेनोसै बेनिखायनो जाय खालामनो गोसो खालामदो नै पीडीएफआ माब्रै एप्लाइ खालामो बाव लिरनाय दङ बाव नायनो हागोन नै स्टेपनो आरो आंनि भिडिअखौ थांनानै नायबाबो नोंथांमोना बानायनो हागोन बाव जोबोद इजि प्रसेस माबानो खोन्थानाय दङ बिदि खालामनांगौ होननानै सिलेक्शनल' खालामजोबनांगौ एप्लाइ खालामनाया नै जाय बिथां नैबे ओमफ्राय लास्टआव नैबे सार्टिफिकेटखौ मोनो दोनै बाव नोंनि नाम थागोन ओमफ्राय डिस्ट्रिक्ट गासिबो थाजोबगोन आरोखि बाव माबा बैसो थैसो थागोन नै फेमिलि इनकाम बेसेबां होयो बे गासिबो थागोन आधार नाम्बार मबाइल नाम्बार थाजोबगोन नै बिदिनो सार्टिफिकेट मोनसे मोनगोन आरोखि नै बिदिनोखा बेनिखायनो जाय खालामनो गोसो बिथांमोना खालामदो आरो जाय बिथांमोना जैगथा गैया माने बाव बे क्राइटेरियायाव गोग्लैया बिथांमोना खालामाबालानो थानायानो मोजां दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ